हाग्रामा महिलानि दैदेननायाव गुबुन गुबुन जायगायाव BTCनि बियाफोराव हानजा सुरनाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हानजा सुरनाय बे हानजा सुरनाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बे हानजा सुरनाय सोलिबाय थानाय समावनो गोबां मेल मिटिंफोरावनो हाग्रामा महिलारि आरो प्रमोद बर'नि गेजेराव बेजों बाथ्रा दान्थेलायनाया सोलिबाय थादों। बे समावनो नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों। प्रमोद बर' हाथाव BTC बासाव बे बाथ्राखौ आं बुङाखै, बे बाथ्राखौ BTCनि बारग'सिब हाग्रामा महिलारिया बुंदों। बिथांनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हानजा सुरनायनि आन्दोआव प्रमोद बर' हाथाव BTC बासाव थारैनो साननो गोनां बाथ्रा गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हानजा सुरनायाव प्रमोद बर' हाथाव BTC बासाव सोंथि सिखाङो प्रमोद बर'आ असान्थि खालामबाय दं नामा? BTCआ दा धंस जाबाय असान्थि जामारबाय नामा? थारैनो BTCआ असान्थि जामारबाय नामा? बेनि फिनखौ सोर होगोन? प्रमोद बर'आ BTCखौ धंस खालामदों आरो जों हाग्रामा बाहिनिया धंस खालामनो होआ। जेरैखि जाया BTCखौ बासायगोन। प्रमोद बर'नि खामानि मावनायाव जिर' होननानै गोख्रों अजद खालामदों। बे गोख्रों अजदखौ हाग्रामा महिलारिया थामहिनबा बाक्सा जिल्लानि मोनसे हाबाफारियाव गोख्रों अजदखौ हाग्रामा महिलारिया प्रमोद बर'नि सायाव होदों आरो बेनि फिननायखौ थामहिनबा प्रमोद बर'आ BTCआव असान्थि खालामदों नामा आरो प्रमोद बर'आ बे समाव BTCखौ धंस खालामदों नामा? बेनि फिननायखौ रायजो राजाफोरा समाजो होगोन। बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां इलेक्शन নহয় আমাৰ BTCটো ধ্বংস হ'বলৈ গৈ আছে। সেইকাৰণে আমি BTC বাচাও প্ৰমোদ বড়ো হাটাও এই অভিযানটো চলাই আছে। আমাক লাগে শান্তি BTC অঞ্চলত, আমাক লাগে একতা, আমাক লাগে উন্নয়ন। সেইটোৱেই আমাৰ বেলেগ একো নাই। প্ৰমোদ বড়োক BTCটো ধ্বংস কৰিছে আৰু আমি ধ্বংস হ'বলৈ নিদিওঁ। সেইকাৰণে আমি BPF দলে ওলাই আহিছে। যোৱা 13 তাৰিখৰ পৰা আমাৰ এনেকুৱা ৰেলী আৰু পাব্লিক মিটিংটো চলি আহিছে আৰু চলি থাকিব। প্ৰমোদ বৰাই কৈ আছে BTCত একো নাই। প্ৰমোদ বড়ো জিৰ' একো কাম কৰা নাই। বাছ ইলেকশ্যন নহয় আমাৰ BTCটো ধ্বংস হ'বলৈ গৈ আছে। সেইকাৰণে আমি BTC বাচাও প্ৰমোদ বড়ো হাটাও এই অভিযানটো চলাই আছে। আমাক লাগে শান্তি BTC অঞ্চলত, আমাক লাগে একতা, আমাক লাগে উন্নয়ন। সেইটোৱেই আমাৰ বেলেগ একো নাই। প্ৰমোদ বড়োক BTCটো ধ্বংস কৰিছে আৰু আমি ধ্বংস হ'বলৈ নিদিওঁ। সেইকাৰণে আমি BPF দলে ওলাই আহিছে। যোৱা 13 তাৰিখৰ পৰা আমাৰ এনেকুৱা ৰেলী আৰু পাব্লিক মিটিংটো চলি আহিছে আৰু চলি থাকিব। প্ৰমোদ বৰাই কৈ আছে BTCত একো নাই। প্ৰমোদ বড়ো জিৰ' একো কাম কৰা নাই। বাছ गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।